बेवहाय बर'नि खेल बायदिसिना रोखोमनि गेलेनाय बर' इन्डिजिनियास गेम बेयाव सोलिगासिनो दङ। खमलायगिरिफोरा खमलायगासिनो दङ। देरहानो थाखाय नारा नाथा जुजिलायबाय थादों। बेखौनो होनो बर'नि खमलायनाय इन्डिजिनियास गेम। गोदो बर'फोरा जेरै हाथियार गैयालासिनो हाग्रा बंग्रा मैहुर खालामनाय शिकारफोराव बिना अस्त्र जुनारजों बोरै दावहा नाङोमोन बेफोरबायदि बेखौनो होनो इन्डिजिनियास गेम बर'नि खमलायनाय। मोजां खमलायलायदों बिसोर गोसो होनो थाखाय। जाय देरहायो बियो 10,000 रां नगद बान्था। बेयाव गोबां हौवासा हिन्जावसाफोरनि खेल गेलेगासिनो दं बायदि रोखोम अजननि बायदि रोखोम वाइटनि। सानैबो मोनाखै न'खर सोनाय बे पइन्टआवहाय जायनो खनसे देरहानो हायो बेनो 6 नाम्बार मोनो। नै सासेया 6 नाम्बार मोनबाय। नैबेहा खननै मोनबाय। नैबेहा खनसे मोनबाय। बेनिफ्रायनो जोब्बाय खेलाया।